दिपिका आं गाबोन कलेजाव थांनाय जानाय नङा मानो माबाफोर प्रग्राम दं प्रग्रामा आलदासो माखौबा लाजिलायदों मिथिखाबाय दे आं फरेस्ट पार्कआव बेरायनो लांनो नागिरदों दे थां दे दिपिका थाथ'दो नोंहा थांथारसैबो दे थाब फैबानो जाबाय है लोगोआ दिनै कलेजाव थाङानो मालाय बेरायनो थांदों पार्कआवहाय सुरदेव दां दिनै बैसोले जाबोलायबाय दे नोंनाबाथाय बिदिनोखा मिथिखायो आं नोंखौ दे जाबाय दे दिनैफ्राय आरो बिदि जाला थाब थांसै दाव गाखोदो ओंखारदो बेनिफ्राय थाबायलांसै बेसेबां गिथावना हाग्रा गेजेराव मानो लाबोदों नों सोमदोन जायगायाथ' बेल' नङामोन ना आं नोंखौ बाव मानो लाबोदों मानोना जों सानैखौ बेयाव रावबो नुवा आंनो नांगौ प्राइभेसि जेराव जों सानैल' जागोन बेनिखायनो आं नोंखौ बे रावबो नुसै जायगायाव लाबोदों जाम्बिलाय जाहाथे जों सानैनि गेजेराव रावबो डिस्टार्ब होनो हाया मिथिबाय जाम्बि आं मानोबा गोसोखौ मोजां मोनाखै सोमदोन गोसोखौ गिनाय मोनदों मानो गिलाबायनांगौ नों फैल' आं नोंनो मोनसे जायगा देखायनो नागिरदों दानो गोसोखौ ओरैबायदि मोजां मोनगोन नों हेल' नों खबर मोनबाय दा ओहो मोनाखैथ' देलाय बुंलाय मा खबर रनजिताखौ मोनबायनो मोनबाय फाग्लिया बहा गोमानानै थायामोनलाय दे मोजां जाबाय दे गोथै सहसो मोनदों फाग्लि हा आइ माबोरै बिदि जाखो फरेस्ट पार्कआव थांदोंमोननो सोरजोंथो थाङामोन बेलाय गोसथोनायजों थांदोंमोननो गोसथोनायानो बुथारबाय नामा बिदिब्ला गोसथोनायानो बुथारदों माने सानैनिबो गोथै सह मोनदों हा बेयो माबोरै जाथावगौ न'खरफ्रावसो माबाफोर जादों नामा मिन्थिया खोनानाय बायदिबाथ' बे पार्कआव बिदिनो मानसि थैलाबाय थाखायोनो मा आंनि लोगोआबोथ' फरेस्ट पार्कआव थांदों होमबाथ' बेबो माबा मोनसे जाहैनो हागौ ओहो जानाय नंला आं थांनांसिगोन
सिग्रेटनि निसाजों जेबोखौनो नांला औलै ड्राग्स नङाबानो गोजोननायखौनो मोनथारला दे बानायदो बुस्थुआबो एसेल'थारलै थोगोना थोआ सिन्थासो खालामबाय आङो फैसा नङाबानो हरलाब्रा दाना दिनैनि थाखायथ' एसेया जासिगोनलै गाबोनहायसो बेथ'नोलै फैसाबो गैयाना गाबोननि थाखाय माबा मोनसेबाबो बन्द'बस्त खालामनांगोन उन्दै उन्दै गथ'फ्रानो माबायदि निसा लादों नुवाखै बिमा बिफाफ्रा खेल लागोन ना लाया जाखो आयु आयु गिलु-बालुनो बेफोरनि लाइफफ्रा उनाव मा जाहैगोन आखायाव फैसा फैसा हरजोब बे नोंनि गोदोनानि सना खोमानि सना आफथाम घरि मबाइल आखायाव जाखिनि दं बे जोंनो गथायजोब नङाबा नोंसोर बेनिफ्राय बारग'नाय नङा मिथिबाय हामा फंबाय नोंसोर मानो बिदि खालामदों आंनाव इसेबां रांबो गैया आंनाव 500ल' दं आं बेखौनो हरगोन नोंसिनो ओहो जोंनो 500 राङा थोआ आखायाव जेसेबां रां दं बेखौ हरजोब हामालै फंबायमोन नोंसोर देरफुनाय गथ'फोर मोजां आखल गियान सोलों ओहो नोंसोर बिदिजों मानिलाना नै बेसो बुजानांसिगोन अब्ला नोंसोरखौ आइ खार गावदों खार पुलिसनो फन हर खार होनदों गावदों खार पुलिसनो फन हर होनदों खार गावदों खार आइ पुलिसनो कल हरनो माबार मबाइला हर जों पुलिसनि आखायाव थांनो गोसो गैया माथो मोखां नायदोंब्रा बिसोरखौ जों बेनिफ्राय हगारहरनाय माने जों पुलिसनाव थांनो नाय बेनिखायनो बिसोरनिखौ बेयावनो फोजोबखानांगौ फै फोथार फै
पुलिसनो कल खालामनो नोङो दाना बहाय गनो नों सालि उन्दै बैसोआव मोजां गियान सोलोंनांगौ थांखुं सोर सोरनि फिसा नोंसोरखौ उनावसो नायगोन आङो र' सोमदोना बोरो सोमदोनाबो इथिंसो थाबाय थौ सोमदोन सोमदोन एसे प्राइभेसिनि थाखायनो गाव गावनि मोजां मोननायखौ एथ' गिथावना जायगायाव लाबोयो एसेथ' सान माबा मोनसे खैफोद जायोब्ला आं रैखा खालामनो हागोन ना हाया हौवाफोरनियाव गोमानो गोनां जेबो गैया नाथाय हिनजावफोरनियाव गोमानो गोनां गोबां दं हिनजावफोरखौ रैखा खालामनो हायाब्ला बेबायदि खैफोदावबो खोलैनाङा जेसेबां हायो एसेबां हिनजाव माहारिखौ सेफटि दोननो नाजा